आसाम नाङै दैबाना थाद'नाय गैयै अखाजों जेरावबो जेथिंबो दैबाना उदालगुरि जिल्लानि भेरगाव नाग्रासारा टंलानि साखाथि सिनिपारा बागपारा हायेननि गामियावबो थाद'नाय गैयै अखाजों गामि लोमसावनाय नुनो मोन्दों। गोबां नखरफोरा दैनि सिङाव। दिनै उदालगुरि जिल्लानि नाग्रासारा सुक्लाय सनाजुलि ओनसोलाव दैबानाजों लोमसावजानाय गामि नखरफोरखौ नायगिदिंहैदों बिटिसिनि इएम दावबायसा बर' बिथाङा। सुक्लाय दैमा गुलसि आरो काला दैमाया भेरगाव आरो टंला ओनसोलाव दैबानाजों गोबां नखर गामि लोमसावजादों। बिथां बर'आ बुङोदि लोमसावजानाय गामिफोराव राहा लानो सार्कल मावखुलिनिफ्राय नायबिजिरगासिनो दं होनना। इएम दावबायसा बर' बिथाङा दैबानाजों लोमसावजानायनि सायाव खौरांगिरिनो मा फोरमायखौ फै नायनि। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। जों नाजागासिनो दङ आरो सार्कल अफिसार एसडिअ डिसि गासैखौबो एलार्ट खालामना होनाय जादों, जेराव माने दैबानाजों साग्लोबजानाय नखर बिथांमोननि लिस्टखौ लानानै बिथांमोना खहा जानाय बे खहा जानायखौबो जों हिसाबखौ लादों आरो गोबां जायगायाव जोंहा माथावरि गैया आरो थानाय माथावरियाबो माखासेया गोजाम जाबाय। बेफोरखौ जोङो नैबे दैया रानोब्लासो जों मेरामति खालामनाय एबा रिपेयारिं खालामनाय खामानिखौ जों मावनो हागोन। दा जायखिजाया रायजो राजाखौ खावलायगोन बयबो जाहाथे सांग्राङै थायो। मानो होननानै बुङोब्ला बोथोर बिगियानिया बुंनाय बायदिब्ला आरोबाव अखा हाबावगोन आरो अखा जुदि हाबावोब्ला गोबां दैया बांबावगोन आरो बांनायनि जाहोनाव दैबाना जाबावगोन आरो बेनि थाखाय जों माखासे जेंनायाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्राङै थायो बेखौनो आं खावलायो। नुनो मोननाय जादों बेबायदि बाना जानायनि गुबै जाहोना माथावरि गैयैयाव। बे माथावरिफोरखौ होनायनि माबाफोर बेबस्था दङ नामा? नंगौ, जों माखासे टेकनिकेलि जुदि नायोब्ला जोंहा गोदोआव बिदि पिच लामा गैयामोन। दायो गोबां पिच लामा जाबाय आरो पिच लामाफोर बानायनायावहाय जिबायदि कालभार एबा दालां बेफोर जेरैबायदि गिदिर जानांगौमोन गिदिर जायाखिसै, फिसा फिसा जाबाय आरो गोबां फिसा फिसा दैमाफ्रा दिनै देरनो राहा लानायखौ जों नुनो मोन्दों आरो फिसा फिसा दैमाफ्रा बा दैसाफ्रा देरनायलाय बे फिसा फिसा दैसाफ्राव जिहेथु माथावरि गैयामोन, दा बेनि थाखायनो दैया बारियोब्ला जेथिं गाहाय बिथिंनो दैया बोहैलाङो। दा बेखायनो जोङो सार्भे खालामनानै जों सरकारनि खाथियाव दैथायनाय जाबाय बा जोंनि बिभाग वाटार रिसर्सनि खाथियाव जोङो दैथायनाय जादों जे जाहाथे जेराव जोंहा गाहाय जानानै दङ दैमाफ्रा बेयाव जों जाहाथे माथावरि बानायनो हायो बेनि थाखाय जोङो इतिमध्य प्रप'जल दैखांनाय जादों आरो जोङो दैया रानोब्लानो बे माथावरि रिपेयारिं खामानिखौ जों मावनो हागोन। नुनो मोननाय जादों नोंथांनि समस्थियाव नाग्रासारा गामियाव गामिनि आधा अंशआनो लोमदों। बेवहाय माबाफोर बेबस्था लागोन नामा? नाग्रासाराल' नङा, जोंनि भेरगाव समस्थिल' नङा, सारा आसामावनो जादों बियो आरो जोंनि 32 नं भेरगाव समस्ति हिसाबैब्ला मैया आङो नायहैदों सुक्लाय ओनसोलथिं, सनाजुलि ओनसोलथिं, कासनि बस्ति ओनसोलथिं आरो गोबां ओनसोलथिं लोमदों आरो दिनैबो गोबां ओनसोलथिं लोमनाय बायदिनो नैबे नाग्रासारा गामियाव लोमदों। थेवब्लाबो लोमदोंब्लाबो रिलिफ थालायनो गोनां बिदि कन्डिसना दायो जाथ'वाखै। आं खावलायगोन रिलिफ थानो गोनां जुदि कन्डिसन जायोब्ला बिनि थाखाय जोङो बेबस्था लागोन। दा जाहाथे बयबो एसे सांग्राङै थायो आं खावलायो।